guys, खुलुमबाय नोंथांमोन गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय नै जोङो दायो दसे बेरायफैदों दिमु होननाय जायगायाव आरोना बिराद मोजां भिउयाव ओमफ्राय दासो जास्ट मोनफैदों आरोना सफैदों जोबोद जायगा मोजाङाव फैदो दायो ओमफ्राय लोगोफोर दङ बिखिजाय बिराद बुरजा आं दा देखायगोन नोंसोरनो ओमफ्राय आङो एक्ट्रेस सासे लाबोफादों बिराद जोबोद समायना आरोना आङो दा देखायगोन इदि होनना जागासिनो माइदांखौथ' सिनायखादों हांमा फिल्म प्रडाक्शननि एक्ट्रेस नुलांगोन गाइस आं दा गासैखौबो देखायलांनो नागिरदों नोंसोरनो जोङो गासै साबा फैदों साबा सिख्लाफोर गोजा आरोना ओइ गोदोबो नामा गारियालाय ओमफ्राय आङो फ्रक बारा गानफेरा आरोना ओमफ्राय दिनै गानना फैदो बोरै नुदो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय गाइस मोना ओइ आंना सौदो फैलायलायबावो नायलाय आयु गोबोरखियाव दा गोलैगोन र' गोबोरखि गोजा ओरैबाय नैखिजाय गोबोरखि आंजों रिल्स बानायगोन माने नै एक्ट्रेसआ बायगस्रि एक्ट्रेस ओमफ्राय माइदांस्रि एक्ट्रेसफोरजों खिथु दिनैनो रिल्स बानाय आयु काफ्लियाव बुलायबावो थाबनो इसोरदा खिथु खारफायाबा उफाय गैया खानाया ब्लाउस सोबाय मालाय एक्ट्रेसना मोजां खानाया ब्लाउस सोबाय नै गाइस माइ गायनानै गोसोम जाजोबबाय साइज दानदारो माबा गस्लायाबो जि हाइफार जों बायदियालाय थानो समायनोहाय हामफायलाय दे एकदम फैबाय नै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नै क्लास फ्रेन्डखौ प्रेमिका होनो इनि नामखौ जोबोद समायना जाना दङ मानसिया आवगोल एसे बुंनायमोन दै दा हामख्रेंख्रें जाबाय ओमफ्राय नैबेखौथ' जाजारखौथ' सिनायखायो मेदामसो जाबाय दाना आजिखालि माबा जब मावो हस्पिटालाव खिथादो ना लवार आसाम हस्पिटालाव बिराद हाइफाइ खाफाल दङ खाफाल आंनि लोगोफोरा बिराद मोजां मोजां जब मोनजोब्बाय आरोना दे नोंबो मोनबोर होदो आंखौ दै जाबाथाय दे लोदो लोदो गोजाहाय जोङो नै बिराद फुंजोब्बाय है इबो बारा लोदोदों नङा आंसो लोदोदोंसिन ओरैसो ओइ ओमफ्राय अबाव थांनो नागिरखो बेगा मोजांथार माथो बिराद समायदों माथो स्कुटिजों गस्लायाबो येल' कालार बिराद मोजां नुदों थय ओइ ससेयाव जों थाङाखैना दाख्लै जिरायनाय जायगायाव फै ससे थांना फैनोसै बे र' नोंसोर बारलांदो दै गाइसफोर आथुर जाबायहाय जोङो नै नैयाव जिरायनायनि थाखाय नै डास्टबिन दोनलायलायथारदों नै गारग्रा आरोना बे डास्टबिना ओमफ्राय बेवहायनो नै बिराद जिरायफैयो मानसिफ्रा एसे मोनाबाथाय बेवहाय बिराद बार सोरो सोरो नाङो खिन्थु माने मोनायावसो बांसिन फैयो बेयावनो कारपेट सारपेट लानानै बिराद जिरायफैयो मानसिफ्रा ओमफ्राय नै गाहायाव बिराद मोजां मोजां भिउ दङ बैयाव फिल्डयाव मोनसे माने प्रेक्टिस खालामो बेयाव इभिनिं टाइमावहाय दा फैसिगोनसो ओइ बानायगासिनो दं रान खालामो बेवहाय नै फटक साफायलागासिनो दं आंहासो साफायनो मोनला माथो नोंसोरदो ओइ ए अन्थाइ उरलायबा सासेयाव मा खारबोनो नागिरदो ए नै नायदो भिउफोरा गाइस वाव इयाव फैबा थांनोनो बायो ओइ हाइफाइ ओइ गंसे स्कुटि एक्सट्रा दोनथारदों ओमफ्राय नै गंथाम लाबोदो जोङो भिउआ हाइफाइ नैबे गाहाय माने ना सब प्लेन गोजा आरोना गाहाय माबा गाहाय गोजौबाबो माने प्लेन गोजा वाव नैबेयावनो नै सोरबा फैबाय आरो जिरायफैबाय थायो बेवहाय मोनाबाथाय फेमिलि फैयो आरोना सोरबा बिदिनो बिराद बार फैयो आरोना बेनिखायनो माने फैयो बेवहाय मानसिफ्रा जायगायाव फैबा थांनो बायोहाय माइनाव ओरैसै ओइ दे फटक साफायनानै थांसै ट्रेन गाइस नै ट्रेन फैदोंमोन नै थांबाय
Guys, tangsay, bye-bye. Gaban logo moनगोन.